Good morning, sunapay ni जोंहा बिमा फिसा सिखारनिसैनो. Good morning, Baba. Good morning. 어쩐지다. 응? 어쩐지다. सिखारनोसै जोंहा नै बिमा फिफाया सिखारना थांग्रोबाय दाउ आदार हैग्रोबाय. जोंहा लेट आरोना. आं सिखारनो नागिरबाथाय नों सिखारनो नागिरखायो दाबा ना? दा सिखारनोसै नै. जै मानसि सिखारबाथाय बेहा सिरि मोनफाखाबाय. सिखारनोसै दा अदसानोसै दा. Cantik Baba. Beda. Beda Baba, beda. Oi. Baba. Good morning. सिखारनानै दाना साहा लोंसै नै अर संजानोसै आरो फुङावनो जाग्रोनायसो सिगांखा. अर संजानोसै ओंखाम संगौ दाउ होगोन डाइरेक्ट होखाजोबखानोसैहाय बेखौ खनसेनो होखानानैसो संखायो आंना. पेकेटसेखौ फोजोब्बाय नै दिनै पेकेटसेया जोब्बाय. तेजपात आरि होनानै लाखासै. तेजपातखौथ' आंना जेरावबो होखायो आरो साहा खिर संजाबाबो आरो जि संजाबाबो तेजपातखौ होथारखायो. बिथिं साहाबो जाननानै लाबाय. मोनजोब्बाय दुंबाय दाना रेडि जाबाय जानायनि फालासै जाना लांनोसै दाना बाहेरायाव ज्रोमनो सान्दुङाव जाहैनोसै. जानोसै अट्स जानोसै साहा लोंनोसै दानिया. नोंनो बानायासै जों गाबज्रिबाबो खोनायैनि. लुवाखै बेखौ लोंदों आंनिखौ. औ ना जानाय लोंनाय बेहा खामानि मावदों नालाय ओमफ्राय मोनथियासै गाबज्रिबाबो